दिनैसो नुबाय दे सानब्रै मानि थाबोबाय। बिहामजोआबा मा खालामदों? बिहामजो बिहामजो फैबाय जोंफोरो। माथोबो हरा उन्दुनासो दङ। बिहामजो आदा फैबाय जोंफोरो। फैबाय नोंसोरो बिहामखौ गाबज्रिना लाब गैया। बिहामजोआ आंजों नांज्लायनानै थांबाय। मायो बिहामजोआ थांबाय? अबाव थांखो? थांदोंमोन न'आव ओजोंबादि बिमाजों दोखो बुजाना हरजादोंनो। हाबाब माथो बुंनायमोन नोङो मानसिखौ हा? मानो नांज्लायो? बियो माबा माबि बुंबाबो नोङो सिरि थानांगौना। लासिंसिंनो दा खारबायना। मानसियानो बांद्राय देखायबाय थायो नालाय। ओंखामबो संना होआलै मा रखम मोनदों नोंसोरो? हारसिंसो संना जाबाय दङ आङो। गावगायाल' हारसिं संना जायो। दाखालिबो ना मासे अबेनिफ्रायबा मोनदोंनो एकदम सेरसे जाहां गावगायाल' एवना जादों आंनो इसेबो होआसै। एथो मा जाबावगोन नोंसोरजोंबो? थां बिहामजोखौ थां। मानसिफ्रा मा सानगोन? मोजांबाबो गाज्रियाबो दा नोङो बेखौ हाबा खालामबाय। नोंनि हिनजाव बियो लायदोंमोनलै फैयानो। ओमफ्राय मानसिया बिमाजोंबो बुनानै होखारजाबायबा अबेयावथ' दं होनबा सोरानियाव? दुब्लिथिंजाय जनानै दङमोनलै दहायो। फैयानो बेसेबा ब्रा मोजाङै बेसेबा सना रुफा होनलायनानै लिंदोंमोन आङो। गैया फैया। थैथोंलै आयै थैथों जायखि थैया। अख्राथार मानियाबा माथो खालामबावनो। बेफोरबायदि बुङो नामा मानसिखौ हाबा खालामनानै? आंथ' मा खुगा नांबाय थायो नोंबो? मानसिया एसे बोरैबा होनना मिथिखागौ। सिरि थानांगौ नोङो मानसिया। मा बुंबावनो आयै आंबो दिनै ओंखाम संना होयो रागावनो बेखौ जबरदस्ति खालामफ्लांबाय। नङाबालाय फाग्लिया थांनाय नङामोन। दा नोंसोरनि सिगाङाव बोरै खिन्थानो हानो आं। माबा आयै नोंसोर लायनाय खिजानिबा फैगोन खोना? आं लिंदों फैया अख्राथार। नोंसोर लिंबाथाय फैनोबो हानाय दे। थांनि र'। मायबा मोनसे जाबाथाय जोंहासो दाय जागोन मिथिगौ ना? आंबो थांनि र' गामिथिंजाय नागिरहैनो। थांनाय नोंसोर बेखौ लायनाय फैगोन खोना दे। बै दुब्लिथिंजाय दङ दे थेंख्लाय बिफां खाथियाव। थांनि। ओमफ्राय मानसियालाय ओंखाम जादोंना जायाखै? जालाया दहायनो संना जादों बियो नाजों ना गिदिर मासे फ्राय एवना जादों। ओमफ्राय आंनो दोनलायाखै इसेबो। बेनिखायसो आं बेजों नांज्लायदों। मा जाबावनो नोंसोरजोंबो? आं बुंखादोंमोनानो बेखौ हाबा खालामनाङा होननानै। नोंजों गोसोआनो गैखायामोनबा बियो फैनो? दङमोनलै आयै दंमोन। बिबो आंखौ मोजां मोनोमोन। आं ओरैनो बुंफ्लादोंमोनसो नोंनि सिगाङाव। मोनथिला दे आरो नागिरनो थांनि र' आङो। थांनाय आयै थांनाय। आंदो नोंबो नागिरहैदो नोम्बाजैखौ। नागिरनाय माने दुब्लिथिंजायनो दङमोन दे। दाबा अबाव थांखो ना रागावनो अबावबासो थांबाय। मानसियानो मा बायसि बियो थंगालिलि नोंथै। नों हाबाखौनो खालामनाङामोनलै आदा। नों बेखौ मोजांखौनो मोननाङामोन। मोजां मोननाङामोनथ' र'। दा मोजां मोनबाय नालाय। नोंखौथ' लाफाथि बाजैया मोजांखौनो मोनखायामोन नोंल'सो मोजां मोनोमोन। रावनिबो सिगाङावबो खिन्थानाङा दे आं बेखौ जबरदस्ति हाबा खालामदों होननानै। खिन्थाया दे मानो खिन्थालाबायनो। आं बेखौलाय सिगांनिफ्रायनो फसायखायोमोन। थेवब्लाबो आरो बेफोरबायदि जबरदस्ति हाबा खालामामोन। बियो आंखौ ओरैबायदि खालामदों बेनिखायसो आं बेखौ रागायावनो हाबा खालामदों मिथिगौ ना? माथो बुंबावनो आरो। थां नागिरै थां लाबो। आं लिंबाथ' फैयायानो। फाग्लियालाय फैमारगोन ना फैमारा? आया टुनट्राया अबाव थांखो? टुनट्रा फै। अबाव थांखो? बेखौ बेनिखायनो हगारनो बायो आङो। हेलौ बिबारि बिहामजो हाबा फोजोंसारा अबाव थांमारखोथाय? दाहालागै खबर मोनाखैसो बिहामजो। मा दाबो सुइसअफ नामा? औलै बिहामजो आलासिनि न'आव लोगोफोरनि न'आव गासिनियावबो नागिरजोब्बाय फन खालामजोब्बाय। रावनियावबो गैया। अबाव थांमारखो बे फाग्लाया? बिहामजो अबाव थांमारखोथाय? हागौबा एसे नागिरलै नोंबो खबर लानाय अबावबा। मादै आं दा फोजोंसारखौ अबाव खबर लानो? आं ओरैनोबाबो बिनि लोगोफोरखौ सिनायनो हाखाया। लोगोफोरनियावथ' नागिरखाबाय र' आरो आलासिफोरनियावबो नागिरबाय। थेवब्लाबो खबरानो गैयालै। अबाव थांमारखोथाय फाफि गथ'आ बेफोरबायदि सोङा हौवानो थाङो आरो जोंफोरखौसो बेसेबा टेनसन होयोलै। मा जामारदों बियो? बिहामजो मा जामारदों बियो? नोंनोबो खिन्थाया न'? मादै फोजोंसार आरो आंजों जेबो सोमोन्दोआनो गैला। दिनै मास मोनसेयानो जासिगोन। आंबो हराखै बिबो हराखै। आंथ' हरनो गोसोबाबो हरनो हाखाया। ब्लक मारिना दोनजोबदों।
मादै आंबो सानबाथाय बेसेबा दुखु मोनो मिथिगौना मानो बेफोरबायदि जालांखो बियो औलै मा जामारदोंथाय बिहा दे होमबा बिहामजो आं खबर लाबाबो एसे दे फोजोंसार नों मा जामारदों मानो बेफोरबायदि टेनसन होबाय थादों जोंफोरखौ आरो नों आंखौ टेनसन होदों गावनि बिमाखौलाय आरो मानो टेनसन होदों नों जुदि अबावबा थांदोंबाबो नों खिन्थानाथ' थांना मानो बेफोरबायदि सिरि थांखुमानांगौ मा जामारदों साननो गोनांबा सुरितलै ओइ बिबारि आब' गब्लि आब' नोंसानाव लाफाथि फैदोंमोन दहाय फुङावसो आदाजों नांज्लायनाबा अबाव थांखो नागिरबाबो मोनाखै र' औ नांज्लायदों मालाय औलै आब' नांज्लायसै माबा मानसियानो खुगायाबो मोजां नंथारा बेनोथ' नोंसानि आदाखौल' दाय हमबाय थायो बियो खावनानै लांदों जबरदस्ति हाबा खालामदों होननानै गावयाबो थांथारबाय गावयाबो मोजां मोनोमोनलै बियो सिगाङो मोनोमोन खोनाथ' र' ओमफ्राय दालाय मानोथ' मा जानायनि मानो फाग्लि बोरखांबाय थायो बिलाय औलै हाबायानो जाबाय मा नांज्लायबाय थायो आदाया मोजाङै रायज्लायोलै बेजों मोजाङैनो थायो बिनो माबा आदाखौ इसेबो सैया सैयाबालाय मानोथ' मोजां मोननायमोन मानो हाबा जानायमोन बेनोथ' आब' ओमफ्राय न'आव थांदोंमोननो दोखो बुजाना हरजादोंमोन माथो बिमाजों बुजाना हरनायनो हामदोंलै बांद्राय दिन्थिबाय थानाया औलै फस्थायदों खोनालै बे मानसिया आदाजों हाबा जानानै बिदिबो जानो हागौ दे होमबा थाथ'लाय आब' आं नागिरना फैबावनो ज' आयाबो नागिरनो थांदों ओमफ्राय आदायाथ' दहायनो नागिरनो थांदोंमोननो ओमफ्राय ब्रा लिंबाबो फैयाखैनो किजानिबा जों लिंबा फैयानो फैनोबो हानाय दे आब' लासिं सिंसो मोनसोबायलै आदायाबो बेखौसो हाबा खालामनो मोनदों असान्थिनो आरो जोंहाखौ जाब्बायसो मुगैखायो जोंहाखौ जुदि एसेबां मुगैयोबा मानो आदाजों फैनांगौ देनाय बियो फैनाङामोन ना मोजांखौनो मोननाङामोन मिन्थिखागौआनो जोंहा जेबो गैया होननानै नंगौथ' आरो माबा आंनाव 100 फैसा बिदोंमोन मानो बिदोंमोनथाय आयौ लासिं सिंनो नोंनियालाय मानो फैसा बिफैलायदों बिलाय होआखै आङो ओरैनोबाबो आं बेखौ रागा जोंना दंखायो सिगांबो आंनिफ्राय बियो 30,000 मानि थगायना लांदोंसो मा गब्लि आं नोंनो खिन्थायाखैमोन दिनैसो खिन्थाबाय पुचुकुनिया केन्सार बेमार जादों होननानै आंनिफ्राय 30,000 थगायना लांदों बियो दिहुना होफिनगोन होननानै लांदोंमोन बियो ओमफ्राय आं बिनानावनाव सोंबाय जेबोआनो बेमार जायाखैनो ओमफ्राय आं बेखौनो बिनो थांबाय ओमफ्राय आंखौसो उल्था बदनाम होबायलै गब्लि आगै नंमारगौ बासा बिमायाबो आंखौसो जाब्बायसि रायखादोंमोन होखारहरलायदोलै आंखौ गावसानि न'निफ्राय आं फैसाखौ बिनो थांनायाव लाफाथियानो लागाय होबाय नालाय बिमानो ओमफ्राय बिमायाबो नंगौ सानमारबाय आंखौसो उल्थानो दोखो रायबाय बेनिखायनो आं दा माथो होला बिमाखौ नुबाबो दुखु मोनोलै आं बिराद सानबाथाय बिदिसो होनबा गब्लि आगै मा एसे गाज्रि बे लाफाथि बाजैयालाय आयु गाज्रि होनना मोनथिगौमोन नाथाय बेफोरबायदि एसेबांबो गाज्रि होनना सानाखैमोन आं र' थेवब्लाबो जेमानबो आदाया हाबा खालामबाय नालाय जोंहानिनो बाजै जाबाय नागिरहैनो र' थाथ'नाय आब' दे उन्दुलांबाय दे गथ'आ नों दसे उन्दुथ' दे आङो माम संहैनि बेखौ आरो बेफोरबायदि गालांनोबो हाया र' उन्दुलांदो होननानै बदनो सिरि मोननानै बाब्रा बोजाबा थांना थाहैयो गोलै जानोसो गिनांगौ सनियाखौनो दसे नायनो होथ'निर' आं ओंखाम संगौ मानि हारसिंबो गालांनो हाया गथ'खौ सिरि मोनबाथाय दुस्थुआ दानो बैथिंबासो थांना थाहैगोन दलदखौनो थाया गोलै जानोसो गिनांगौ बिफायाबो गैया सनिया जों फैलाय सनिया मायो सनिया नों किसमिसखौ एसे नायथ' दे आं ओंखाम संगौ मानि दुस्थुआ सिरि मोनबाथाय बाब्रा बबेथिंजासो थांना थाहैयो हे बाजै आं नायनो हायाहाय आंहा गामियावसो थांनो नागिरदों दसे उनाव थांबाबो जागोन ना नोङो गामियाव दा नों एसे नायथ'नाय नोंसा आदायाबो ओंखारलांबायना सगाव नायनो हाया होनदोंना आंहा गामियाव थांनांगौ लागा दङ खामानि दं आंहा एसे दसे समखौनो नायनो हाया होनबा आं ओंखाम संगौ मानिल'सो नोङो दासो ओंखाम संनो नागिरदों माला संखागोन नोंलाय बेसेबा गोबाव जागोन आंहा दानो थाङाबा जाया माखौथ' नायबाय थानांगौ जाखो आरो नोङो ओंखाम संबाबो बेखौ नायफैयो आरो गेजेर माथोखाय नायनो हाया दे आंहा खामानि दं गामियाव खामानि दङ आंहा गामियाव दसे उनाव थांबाबो जागौमोन ना नोङो ओहो आंहा सम गैया माबायदि बिमानि जानानै दसेल'खौ नायनो हाया माने बेफोरबायदि एसेबां अन्थाइ बिखानि बिसोरो गथ'खौ गोसोमखायनो हिनजावसाखायनो बिसोरो सैथारा गावनि निजेनि बिदानि फिसाजोखौनो बेफोरबायदि खालामो आरो आंनि आइ सनाखौ दसेखौनो नायनो हाया बिसोरो
ओमफ्राय गावसोरा ओंखाम ओंख्रिबो सङा गथ'खौबो नाया बिफा थाबालाय नायो आइखौनो दसे नायनो होनि र' आं ओंखाम संगौमानि नङा गिनाय मोनो आङो बाब्राब बैजाबा थाहैयोना मानसिफोरा अबावबा गोलैलाबायबा आइयाबो फैयाखैयानो गामियावसो थांदोंमोन गथ'खौ बेफोरबायदि गारना थांनो हाया र' एसेबां गोबाव आइखौ नायनो होगोन आं बिबा आरो नायगोन ना नाया बिफाखौनो थाब लिंनांगोन र' बिफायाबो दासो थांदोंना आइयाबो माथो उन्दुनासो दङ दा फोजानोबो बोरैबा मोनो आरो फोजायाबाबो जाया आं ओंखाम संबाथाय नानिखौ सोर नायगोन आइयै आयो आइयै आंना ओंखाम संनो जाबायमोनलै किसमिसखौ एसे नायथ'नांगौमोन आं नायनो हायाहाय उन्दुनो ओंखारसोदों थां सनियाखौ बुंहै थां आइयै सनिया न'आव गैया गामियाव थांदों उन्दुना दङबा मानोथ' नायनांगौ जाखो मालाय उन्दुना थागोन ना नोंहा ओंखाम संहोलांबाय था नायबाय था आरो बेखौनो थाथाबनानै नायबाय थानांगौ नामा नङा माने एसे गिनाय मोनो दा मानसियाबो एसे देरबायना थाब सिरि मोनो ओमफ्राय जिफोरा गैया जाजोबो ओमफ्राय मानसिया बाब्राब बैजाबा थाहैयो बेनिखायनो गिनाय मोननायखाय आं नायनो होदोंमोन आइयै नङा दा मानसिया उन्दुलांदोंना लाङाखै उन्दुलांथ'दों दालाय उन्दुलांबालाय मानोथ' नायबावनांगौ होमबालाय थाथो दे थागोन नालाय बिदिनो सिरि मोनबा थांबानो जाबाय बामना लाबानो जाबाय थागोन दे बिदिनो नायाबाबो जागोन आंहा उन्दुनो ओंखारसोदों थागोन दे बिदिनो आं उन्दुनोसै आंखौ फोजाथ'नांला बिहामजो माबायदि गिदिर बिमानै इसिबां गोसो गाज्रि मानसि थायो नालाय दसे समखौनो नायनो हाया बामनायाथ' बामखाया आरो दसेबो नाया माबायदि बारा रागा जोंबाथाय न'आवसो थांगारगोन आं नेर्सोनाव लिंनायखायसो फैखादों नङाबा मास मोनसेसो थाबागौमोन आं जेबो खामानिबो मावा गथ'खौबो लाना होआ बिफाया गैयाबा बेसेबा दिगदार जाखायो बिफाखौनो थाब लिंनांसिगोन आं नङा मानसिया दसेनो सिरि मोनोना सिरि मोनबाथाय आरो जिफोरखौ गारना लाजोबो ओमफ्राय मानसिया बाब्राब बैजाबा थांना थाहैयो आं ओंखाम संबाय थानायाव जुदि फदनो गोलैना होयो मा जागोन देनाय गथ'आ ओंखामखौ थाबनो जानना होनि र' ओमफ्राय ओंख्रिखौ दानो संथ'वा बिफाया फैबासो संनोसै आं गथ'जों सासेबाबो मानसि नांफाखागो बिसोर इसेबो बुजिया बाजै नोंनिया टाइमा सफैथारबाय माथो औ आगै उदैखौ एसे बोरैबा मोनगासिनो माने साहां मोनगासिनो आं दिनै होमबा बाजै डक्टरनाव थांनायानो मोजां जागोन औ बेखौनोथ' सानदों आङो ओंखाम संखांनानै जाखांनानै थांसै बाजै नों दिनै ओंखाम संनाङा दे आं संगोन नोंनि उदैया एसे सानाय मोनदों बालाय थां जिरायथ' मा नोंनिया उदै सादों आबै औ आबै एसे उदै सादोंबालाय हामानोथ' ओंखाम संबावनांगोन नोङो ओरैनोबाबो टाइम जाखाबाय थां उन्दुहैना थाथ' दसे थानानै डक्टरनियाव थां हागोन खोनालै आबै ओंखाम संनो बाजै नोङो मानो एसेबां मावथि आयु नाङा दे आं संगोन ना थां बाजै नोङो उन्दुहैथ' थां हागौमोन खोनालै आङो आगै अम्बिके नाङाहाय आबै मानो बुजिया थां नोंनिया ओरैनोबाबो टाइमानो जाखाबाय थां उन्दुहै थां दसे आबौ अनजालु आबौ मायो आबै माने मैनाथिया उदैया एसे साहां मोनदोंनो दसे थानानै डक्टरनियाव लांदो मा उदै सादों दहायनिफ्रायलाय मानोथ' खिन्थायाखै आंनो खिन्थानो दे ओंखामसो संनो नागिरदों फैद मा ओंखाम संलाबायनो थां आगैयाव बिखि सङै थां ओंखाम सोंखां जाखांनानै डक्टरनाव थांसै नोंनिया टाइमाबो जाखाबायना मा ओंखाम संनो औ आदा ओंखाम सङैनि र' आंनो ओइ माबा उदैखौ एसे गोसायैनो सानाय मोनबायलै आङो मायो थां आबौ थां नङाबा दानो गारिखौ बन्द'बस्त खालामै थां एसे गोसायैनो सानाय मोनथारबाय आङो आइदै र' थांनि र' नों दसे न'आव उन्दुयै थां आइदै आबैथ' न'आवथ' दे न'आव लांनाय बेखौ आं गारि बन्द'बस्त खालामहैनि आइदै आं थाबायनो हानाय नंला खोनालै आबैथ' जेनथेन बिसनासिम मोनहैबाबो जागोन औ बाजै हम आंखौ हम सासोदों उदैया आइदै आबै आइदै आबै लासै थौथार बाजैयाबा मा जाखो हामबायना हामाखैबा आदाया माथो फनबो खालामाखै आंखौ हामबायबालाय मोजां जागौमोन ओंखामखौनो खुहाबला माथो
आंनि अनसुलि बाजैया बिमा जासिगोन आयु राजा फिसासो जायोना ना रानि फिसासो जायो दोखो बामबाय थागोन आं नंमारगौ दे मैनाथि बाजैया मानो एसेबां मोजांमार बिमाफोराबोसो एसेबां अनबावा खोना मानो एसेबां अनसुलि बाजैया उदै सादों दिनै थेवब्लाबो ओंखाम संनासो थांनो नागिरदोंमोन ओरैबायदि अनखायोना बाजैया मा एसे खाफाल गोनां आंबो बाजैखौ एसेबां मोजां मोनदों बिमा गैयाबाबो बाजैयानो आंहा बिमा रखम आदाया फन हरबाय हेलौ आदा हामबायना बाजैया बाजैया हुस फैथ'वाखै र' ओमफ्राय अम्बिकी आगै बिमानि जामारबाय दे नंमारगौ मा राजा फिसा जाखो ना रानि फिसा ओमफ्राय माबा बाजैया हुस फैथ'वाखैबा ओहो फैथ'वाखै र' होमबा मालाथो हुस फैगोन आदा डक्टरनि मथे 2-3 घन्टासोनि उनाव फैगोननो ओमफ्राय न'आव गाबोनफोर लाबोनो हागोन ना हायाबा गाबोनो हानाय नङा खोना समफोरसो थांसै नोंहा लोगोखौ लानानै थाबानो जाबाय दे जागोन दे आदा दे होनबा दोनथ'नि ना दे दासो गोसोखौ स्रां मोनबाय बिमानि जामारबायलै आङो आदायाबो बिफा आरो बाजैयाबो बिमा आरो आबैया मा जागोन आयं जानो मोनबाय ओमफ्राय बाजैया हुस फैबालाय मोजां जागौमोन मानोथ' एसेबां गोबावजोंसो हुस फैयो बेहुस जानायनि बिजि थुना दोनो खोना बेनिखायनो बेफोरबायदि हुसखाया जाना थायो आंबो नुफेराखैबो खोनाफेराखैबो लोगोफोर भिडिअखौ बानायनो सम मोनाखैमोन आङो मैयाबो बेनिखायनो सर्टैनो हगारनाय जाबाय ओमफ्राय दिनैबो समखौनो मोनाखैमोन आरोना एसे लेट जाबाय आरो ओमफ्राय भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालाम दे लोगोफोर लेट जानायनि थाखाय गाज्रि मोननाङा आरो ना आया बे लाखाथि फाग्लियालाय मा फैमारलाना मायो न'आव अरजालायलांबाय माथो आया थैनोसो नागिरदों ना मायोलाय बेलाय थाथोलै थैथो दहाय एसेबां बुजायबाय न'आव फैदो होननानै गैया फैया थैथोलै बांद्राय अख्रा मानसिफोरखौ आं सुखुवा आबा सनसफि मायै बिहामजोआलाय अबाव थांमारखो फन खालामनायनांगौमोन फन खालामदोंमोनलै गैया सुइस अफ खालामना लादों थाङा नङा मानसियानो अबाव थांमारखो बिनि आखायावथ' थाइसेबो फैसा गैयामोन बेनोथ' दा हरबो जाबाय न'आवबो थाङाखैबा आयै नङाबा खेबसे न'आवनो खबर लाना फैनाया हामगोन नामा आं थाङा देनाय नोंसोर गब्लेजों नोंजों थाङाखै मानो खबर लानो आंबोथ' बेखौनो सानदों र' आबा दा हरबो जाबाय मानसियाबो अबाव थांखो आलाय सिलायनो फैसाबो गैयाबा आखायाव आयै थां आयै नङाबा बाथ्राया एसे बोरैबा जागोन नङा मानसिया अबाव थांमारदों बियो ना लुदुमि लानावसो दंहैयो ना बिबारि लानावसो दंहैयो बिबारिखौथ' बियो रायबायसो थायो थेवब्लाबो थांदोंसो नामायोबा नागिरहैगोन र' दहायथ' आं थांनायाव गैयामोन बिबारि आब'लानियाव ना अबावबा खारखुमा लांबायसोलै आसोलालाय थांनोबो हानाय माथो न'आवबो होखारजादोंबा बुसिन बुजानानै आलासिफोरनि न'आवसो थांबाय बोरै थांनोब्रा आखायावनो थाइसेबो फैसा गैयाबा बिनियाव सोरनिफ्रायबा लानानैबाबो थांबाय खोना फाग्लिया मोनथियालै गिनायसो मोनबाय आं आयै थांनाय बिमालानि न'आवनो थांनाय आं थाङा दे नोंसोर थां आं थांबाथाय बाथ्राया एसे बोरैबा जागोन थांना फैनि र' खेबसे खबर लाना फैनि बा थांमारखो फनखौबो सुइस अफ खालामना दोनबायबा ना गामियावनो सोरहानावबा दङ आबाथ' मोजाङानो जागोन र' नाथाय अबावबा खारखुमा लांबासो बोरैबा जागोन खोथाया ओरैनोबा प्रेगनेन्ट जाखासिगोन नोंसा बिहामजोआ बिनि उदैयाव दा आंनि गथ' दं गिनायबो मोनसोबाय आंनि गथ'नि थाखाय थांनाय मानसिखौ खेबसे खबर लाना फैनाय न'आव आरो आंखौ दाय होनाङा आरो आंहा जेबो दाय गैया गावसा फिसाजोआनो ओंखाम संना होआ मा संना होआ देहाय दे बुङा दे नोंबो आरो एबारनिफ्राय नांज्लायबाय थानांला मिथिगौ ना जों थानायावलाय माथो मानसिया थादोंमोनानो ना नोङो रायसोनाय जोंफोर गैयिखाय रायाखै रे आयै नोंलाय माथो मोनथिखागौ बिनि खुगाखौ बोरै अबावबा रागाबो जोंफ्लाङोना दे नागिरनो थांनो र' थौ गब्ले एबारनिफ्राय जेबो बुंमारलालै आं मानो होनबा दाथ' बिनि उदैयाव आंनि गथ' दङना अबावबा आंनि गथ'आसो खस्थ' मोनगोन आलाय सिलाय जागोन दाबो गिनायसो मोनबाय आं अबावबा थांदों फंगालिया साला बिमाजोंबो दोखो बुजादोंनो आंनि गथ'आसो गाज्रि जाबाय खोना
आया नंमारगौबो दे आंनि राजा फिसाबा रानि फिसाया खम खस्थ' मोनदों बिमायाथ' खम गाग्लि गाग्लि बुखादों थै बिदि बुयो सोरबा आंनो बुवाखै फंसेबो खदक बुंजा बुंजा दङ आं थेवब्लाबो फंसेबो बुवाखै आं थांनाङा होनना बेसेबा बादा होखादोंमोन आं न'आव मानो थांनाय देनाय साला बुजाबायसोना दा आंनि गथ'आसो खस्थ' मोनबाय फाग्लि फाग्लि खामानि मावोलै बे फाग्लिया माला बिदि मोजां जागोन माला बिदि गियान हाबगोन बिनि खर' माथायाव जेबो गियानानो गैया दाबा आरो अबे बिमा खर'आव थांखो एसेबां हर जाबाय फैयाखै दाबो सोर हौवालानि न'आव थांना थाहैखो बिलाय